खुलुमबाय लोगोफोर स' दिनै नोंथांमोनसिम गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर स' दिनैहाय गोदान बोसोरनि बै रंजालि फोरबोनि दिनै आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खुलुमहरबाय लोगोफोर स' दिनैहाय गामि गामि मोसानाय दं आरोना लोगोफोर स' बेखौनो नोंथांमोनसिम दिनैहाय शेयार खालामनो होननानै भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर स' माने दाहाय मानसिफ्राथ' ओंखारलांबायानो मोसानो लोगोफोर न'खर न'खर स' दा आं दाहाय थांगासिनो दङ लोगोफोर स' माने नोंथांमोननिसिम जा हायो लोगोफोर मोसानायखौहाय देखायलांसै आरोना लोगोफोर स' दिनै न'खर न'खर मोसानायखौ स' दाहाय माइरं मागिगोन एबा माइरं बिबायगोन आरोना लोगोफोर न'खर न'खर स' बेखौनो नोंथांमोनसिम दिनै शेयार खालामसै आरोना लोगोफोर स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर बैसागो बैसागो
Bagurum bagurum berhaya. Rong Sani